डक्टर नीलुत स्वर्गयारी बिटिआरनि इएम बिथां सार बे आथियाबारि ओनसोल सेरफांगुरि दतमानि सिङाव थानाय बेवहाय जे दैनि जेंनाजों रायजो राजाफ्रा 11थासो गामिया प्रब्लेम जादोंमोन। बेयाव बेबस्था होनानै होदों बिथां सारा, डक्टर नीलुत स्वर्गयारी बिथां सारा। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय पार्सनेलि जोबोद साबायखर जासिहरबाय। बे खामानिया जोबोद मोजां जादों। जे दैनि प्रब्लेमा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम आं सिगां भिडिअ ओंखारदों, बेफोरखौ समाधान खालामना होनाया जोबोद मोजां जादों। स' दिनै बिनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जायफोरनाखि सिगाङाव नैबे गवालपारा दरनैयाव जेखिनि जाथाय जादों, जिनाहारि जाथायजों सोमोन्दो गोनां आरो जाय दाख्लि हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनाय, बिथांमोनखौ फासि होनांगौनि दाबि, दा बेखौ लानानै फंनैसो नोंथांमोनजों सावरायगोन। स' गिबियावनो हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनै गोदान नोंथां बयखौबो गोसोगोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' अयथासार गरम, भिडिअ खालामनो खाबजाया जादों आरो टाइमाबो थोआ जादों। जाय हक, क'क्राझार आथियाबारि ओनसोलनि 11थासो गामिया जिबादि दैनि महा प्रब्लेमजों जुजिनांदोंमोन, बे समाव जोंहा दावराव देख्रेब सार बाख्नायनांगोन बिथांखौबो। बर' जाथि जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बिथां साराबो दैनि बेबस्था होदों, लिनियार जागायजेननाय खामानि मावदों। बेनि उनाव जे रुलिं गभर्नमेन्टआव थानाय जाय बिथां डक्टर नीलुत स्वर्गयारी बिटिआरनि इएम बिथां सारा दा बेबस्थाखौ खालामना होबाय। जोबोद मोजां जादों। बिथांमोननिसिम आंनि पार्सनेलि आई वुड लाइक टू गिव माय हार्टिएस्ट थेंक्स पार्सनेलि टू दिस टू लिडार्स। खारना जाहैबाय दैनि जेंनायाव बेवहाय जेबो राजनितिकनि खोथा जों साननो हाया। दैनन्दिन जिबन खुंनायाव, थांना थानायाव दैनि गोनांथिया जोंनि थाखाय जोबोद गोसो होनो गोनां बाथ्रा। आरो बे जेंनायाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ राजनितिकनि, जाथिनि, धर्मनि खोथा लायालासिनो बासायनायग्रा सुबुंफोरखौ आं खुलुमो। दावराव देख्रेब सार आरो डक्टर नीलुत स्वर्गयारी सार आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोनखौ हेल्प होदोंमोन, बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। जि ব্যক্তি সকলে এই আঠিয়াবাড়ি অঞ্চলত অন্তৰ্গত যে 11টা গাঁও আছে, ইয়াত যে পানীৰ জলত মহা প্ৰব্লেম চলি আছে আৰু এই মহা প্ৰব্লেমটো সমাধান কৰাৰ কাৰণে যি ব্যক্তিসকলে কাম কৰিছে, তেখেতসকলৰ কাৰণে মই মোৰ তৰফৰ পৰা পাৰ্সনেলি थेंक्स धन्यबाद जासिছোঁ। दा लोगोसे नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानियाव जोबोद मोजां जादों। हिरण्मय खाख्लारिनि जाथाय जानायनि सिगांनि जायनाखि जिनाहारि जाथायजों सोमोन्दो गोनां आरो हिरण्मय खाख्लारिखौ दानख्लाब सुख्लाब बुथारग्रा बिथांमोनखौ फासि होनांगौनि दाबि, जे बिथांमोनखौहाय जाय दुथां, बिथांमोनखौ फासि होआगौमानि बिथांमोना मोनसे डिसिसन लादों, होख्रावगोन। आरो बेल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, गोबां बर'नि आफादफोरा आरो माखासे दैदेनगिरि बा पाब्लिक सुबुंफ्राबो जोबोद दुखु मोनदों। दा बेजों लोगोसे आंनि बाथ्राया ओरै, जों ओरैबायदि जाखानांसिगौ जे जोंखौसो, सान अफ दि सयेलखौसो जोंनि ओनसोलाव नाना निथा आलाय सिलाय खालामोब्ला आरो आलाय सिलाय खालामजायोब्ला गुबुनावथ' जोंखौ मा होनबावो। जोंनि ओनसोलाव जों दादागिरि जानांगौ, जोंनि हुकुमा सोलिनांगौ, जोंखौसो थोर गिनाय जानांगौ, जोंखौसो रेसपेक्ट होनाय जानांगौ, जोंखौसो सनमान होनाय जानांगौ, जोंसो राजा जानांगौ। जों मालायजों बेबायदि हालाय हाफाय खालामजानांगौ खोथा गैया।
जोंनि ओनसोलाव गोरा जानांगौ। दा बेनि बेबस्थाखौ बर'नि जथ' आफादफोर दं ओंखारलायनानै ज' मोनसे मिडोलाव सावरायलायनानै बेबस्था जानांगौ होननानै आं सानो आरो फोथायो। दा भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला, जोबोद गरमबो। नोंथांमोना मा सानदों? आपनालोके কি ভাবিছে ইয়াত বিষয়ে কমেন্টত জনাই দিলে হয়। दा एसेनोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।